मामायनो नै दिनै जोङो बे नर्थ बाथाबारियाव दंफैयो आरो नर्थ बाथाबारि गामिनि रायजो राजाफोर आरो खाथि खालानि रायजो राजाफ्रा दिनै हठातनो कंग्रेस दोलोआव हाबदों। जोङो चिराङाव बे कंग्रेसाव रायजो राजाखौ कंग्रेसाव सोनाया बेल' स्टार्टिं नङा, जों सप्ता खनसेनि सिगांनिफ्रायनो खालामबाय थादों आरो दिनै जोङो नर्थ बाथाबारियाव सफैदों। गमामायैनो रायजो राजाफ्रा कंग्रेसखौ बासिनानै लादों। बयबो मोनथिगौ रायजो राजाया दिनै कंग्रेसआ पावाराव गैया। दिनै कंग्रेस दोलोखौ गोदोनाय नाव होननानै बुंदों। दिनै सोरबा दङ होनब्ला सरकाराव बिजेपिया रायजों जादों। सोरबा दङ होनोब्ला दिनै सरकाराव इउपिपिएलआ गभर्नमेन्ट जादों। दिनै इउपिपिएलनिफ्राय नागारबोनानै कंग्रेसाव हाबदों। बिजेपिखौ जोंनो नाङा होननानै कंग्रेसाव हाबदों। मस्ट पावारफुलमोन मोनसे समाव बिपिएफनि मानसिफ्रा रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफखौ गारनानै कंग्रेसाव फैदों। दा बाहाय निस्सय गिदिरथार खारन दं आरो खारनाबो बेनो दिनैनि दिनाव। खारन सरकारखौ सोर बानायो? रायजो राजायासो सरकारखौ बानायो। बे गामि ओनसोलनि गरिब दुखिया हाल खदालजों रायजो जानाय, दाउ फारौ बोरमा अमा फिसिनानै रायजो जानाय, खुनुरुखुम थेर गथ' खांनाय गथ' गथायखौ फोरोंनाय रायजो राजाफ्रा गिदिरथार आसा दङमोन आरो बे आसायानो जाहैबाय बड'लेण्ड। दा बे बड'लेण्डखौ दहाय होनानै बै समनिफ्रायनो उदिया समनिफ्रायनो बिबोबाय, चरन चमरमोननि समनिफ्रायनो बिबोबाय, पिटिसिनिफ्राय बिबोबाय। बेबायदिनो जोङो एबसुनि आन्दलन, एनडिएफबिनि आन्दलन, बिएलसिनि आन्दलन, गोबां आन्दलन जोङो गाबोबाय। आसा खालामदोंमोन जे एबारनि बर'नि थामथि एकर्डआव बेखौनो जोबथा एकर्ड आरो बर'नि लास्ट एकर्ड जागोन होननानै। नाथाय बे एकर्डफोरनि मादाव सबसे गाज्रिसिन एकर्ड, रायजो राजाखौ थगायनाय एकर्ड। दा बेफोरबो माखासे खारन रायजो राजाफ्रा दुखु मोनबाय। बेनिखायनो इउपिपिएलखौ गारनानै दिनै कंग्रेसाव हाबदों। बेनिखायनो दिनै बिजेपिखौ गारनानै कंग्रेसाव हाबदों। हाबा मानो जानो? संख्रि बायनो थाङोब्ला, सिनि बायनो थाङोब्ला, दालि बायनो थाङोब्ला, जाग्रा लोंग्रा ओंखाम संग्रानि आइटेमफोरखौ बायनो थाङोबा बे खुनुरुखुम दाउ फाननानै मोननाय फैसानिफ्राय जुदि गभर्नमेन्टआ टेक्स दाननानै लायोबा, खस्थ' मस्थ' मटर साइकेल बायदों, साखा खब्रै बायदों, बाय पेट्रला दिनै 100 थाखानि गोजौआव थाङोब्ला, डिजेला दिनै 100 थाखा जायोब्ला, अब्ला बे गभर्नमेन्टआ रायजो राजानि बिरुद्ध गभर्नमेन्ट। बिराद गिदिर आसा खालामदोंमोन दिनै प्रमद बर'नावहाय। प्रमद बर' होनबानो बे ओनसोलनि मानसिफ्रा गाबलायलायोमोन। दले बले गिर्जाब चिरांनिफ्राय बे ओनसोलनि ख्रिस्टानफ्रा गिलु बालु आन्दलनाव थांग्रा दिनै प्रमद बर'खौ आसा खालामनानै दिनै प्रमद बर'आ बे रायजो राजाखौ थगायबाय। दहायसो आङो थाबायबोदों। बे ओनसोला 14 चिरां फेरेंगानि ओनसोल, लामायानो जाला, बामोनगावजों कानेक्ट खालामो। बियो एखे आवजार हरै एखे माबायाव थांबाय, दादगारियाव थांबाय। दिनै बे लामाया ट्रेक्टराबो खारजाया। अब्ला बे ओनसोलनि इउपिपिएल जोबमोननो, इउपिपिएलनो भट होजोबनाय। दिनै लामायानो गैया। गथ'फ्रा दाखालि स्कुलाव थांदोंमोननो गोलैनानै खर'आनो द्ला, साइकेलबो खारजाया। अब्ला मा जागोन? दा बेफोरबायदि बिराद गिदिर निराशा बे जायगानि मानसिफ्रा गोब दुखु थाबाय। बेखायनो बोराबदों आरो कंग्रेसाव हाबदों। आरो कंग्रेसाव मानो हाबा जानो? दिनै 15 आगस्टआव भारत बर्षआ 75 बोसोर उदां भारतखौ फालिनो थांगासिनो दङ, डायमन्ड जुबिली। दा बावहाय सोर सासन खालामबोआ? दिनै इन्डियाखौलाय कंग्रेसानो 53 इयार्स कंग्रेसा सासन खालामदों। दिनै इन्डियायाव माबा मोनसे दङ होनोबा, इन्डिया डेभेलप कान्ट्रिमोन कंग्रेसनि आमोलाव, 4th most developed country in the worldमोन। आमेरिकानि उनावहाय चाइनानि उनावहाय ओरैहाय माबामोन रासियामोन आरो बिनि उनावनो इन्डिया फैबायमोन। दिनै जै बिजेपिया गभर्नमेन्टआव फैनाय लोगो लोगो मा जाबाय? दिनै हादोरा गरिब जाबाय। बुंदोंमोन बिजेपिया 2 कौटि साख्रि होगोन बोसोरावहाय, 8 बोसोर जाबाय 16 कौटि साख्रि होनांसिगौमोन। जोंनि गथ' गथायफ्रा दिनै खस्थ' खालामनानै बिए पास जाबाय, एमए पास जाबाय, साख्रि मोनला बड'लेण्डआव। साख्रि गैला, प्रमदआ साख्रि होनो हाला। साख्रि गैला, आसामाव हिमन्त बिश्व शर्माया साख्रि होनो हाला। होनदोंमोन बियो मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननानै आरो न'खर साख्रि होगोन होननानै फुद्दाबोरो जेबोआनो जायाखिसै। दा बेखायनो गामिनि रायजो राजाया दुखु मोनबाय। प्रमदखौ बोराबबाय, हाग्रामाखौ बोराबबाय, इउपिपिएलखौ बोराबबाय। आदा इउजिया दिनै बिराद गिदिर गावखौनो बर'नि सानसुमै। बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सिमां, बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गेरेमसा हारि दानो होनाया दिनै आदा इउजिया गाव मन्थ्रि जानाय लोगो लोगो बावजोब्बाय। बियो बर'आ मा जादों मा जायाखै बियो बावजोब्बाय। गाव मन्थ्रि जानायजों जे हिसाब थगायबाय। दालाल बिथांमोना हारिखौ बुरखायनानै थगायनानै आन्दलन खालामहोबाय। दिनै जेबो गैया बर'नि थाखाय। बै समावनो होनखादोंमोन आदा इउजियाथ'। सानसेखालि बे बड'फा हाउसआवनो मिटिं जादोंमोन। आदा इउजिया मा होनबाय मिथिगौ रायजोफोर? बड'लेण्ड जायालै, बड'लेण्ड मोना। बिनि उनाव रोनगोरा बिथाङाबो लेक्सार होबाय।
नोंगौलै दिनैनि दिनाव बड'लेण्ड जाया बड'लेण्ड मोना ओमफ्राय प्रमदआबो बे मेथाइखौनो खनबाय बड'लेण्ड मोना होननानै आं मिथिखागौ नाथाय आङो रायजो राजाखौ गुसु खालामनो गोसो गैया आन्दलन लाफानानै जोङो सरखारखौ दानांगोन नुबाय बै समनिफ्रायनो आदा इउजि आदा रोनगोरा प्रमद बिथांमोनहा रायजो राजाखौ थगायनानैसो आन्दलन खालामदों नै दिनै नुजाबाय बिथांमोननि सियाल बुन्दानि आखला बेखायनो फेरेंगाया बुंदों सोरबा सोरबाया सियाल गोथां होननानै गावनि पार्टियावनो सियाल गोथाङा दङ हारिखौ थगायग्रा दस्रा मुखा गाननानै माबा मोनसे दिन्थिनाया दिनै बेखायनो बेफोरखौ बोराबजोबनानै दिनै बे ओनसोलनि रायजो राजाया चिरांनि रायजो राजाया दले बले हौवा हिन्जाव बयबो कंग्रेसखौ फैदों आरो कंग्रेसआव हाबफैदों